खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि कमलेश्वर नार्जारी। जिल्ला उदालगुरि बिटिआर आसाम। बियाब टंला गामि बसुमफिटुकिबारि लांदांपारा। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय आयदायाव थामथि दिनखन सोरजिलु गियाननि बादायनाय हाबाफारि। आयदा बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। जों बयबो मिथिगौ बर'फोरनि गुबै आरो गोजामसिन धोरोमा बाथौ धोरोम। बे धोरोम सोदोबनि ओंथिया जाबाय सुबुंनि गोसोखौ हमथाना लाखिनो हाग्रा, गोसोखौ दिदोम खालामनो हानाय गोहो। सुबुं हारिया सोद्रोम जिउ खुंनायाव राव हारिमुजों लोगोसे धोरोमनि आसार खान्थिबो मानिनानै सोलियो। धोरोम फोथायनाय थांना थायो आरो रोखा महर मोनो। सासे गोहोगोरा नुवाथारि गोहोआ मुलुगनि गासै सोरजि आरो सुबुं हारिनि साननाय हनाय मावनाय दांनायखौ सामलायो। बे फोथायनायखौ मोगथां महर होनो थाखाय बायदि रोखोम आसार फालिनाय जायो। बावनाय फुजिनाय आरो धोरोम फोरबो फालिनाय जायो। बर'फोरनि गिबि आरो गोजामसिन धोरोमनि बेलायाव बे बाथ्राखौ रोखा बेरखांनाय नुनो मोनो। बाथौनि ओंथिया जादों मोनबा गोथौ सानथौ एबा सानस्रि। बे मोनबा गोथौ सानथौफोरनि गुदियाव दं मोनबा सोरजिनि गुदिमुवा। बेफोर जाबाय बार, हा, दै, अर आरो अख्रां। बे मोनबा सोरजिनि गुदि मुवाखौ मोन्थोर रावै सानजा बारालि, सान मोदाय, हायलुं, हा मोदाय, खैला, बार मोदाय, आग्रां, दै मोदाय आरो राजखुंग्रि, अख्रां मोदाय। बे मोनबा गोहोजोंनो मुलुग संसारा सोलिनानै दं। बे साबा मोदायनि मावखान्थि आरो गिबि सुबुं मोनसिसि बोराइनि आसार खान्थि लानानै बाथौ धोरोमनि बायदियै आफा इसोरखौ मोनो। बे बार, हा, दै, अर आरो अख्रां मोनबा थख' मुवाया ज' जानानै सुबुं महर जानाय नुयो। एबा बे मोनबा मुवाजों जिब जिबिनि देहा मोदोमा दाजानाय। जेरै हानिफ्राय हारा बेगें, मोदोम आसिगुर बिगुर आरो रोदा महराव, बारनिफ्राय हां जिउ महराव, दैनिफ्राय हासुदै थै आरो जोलै बिज महराव, साननिफ्राय बिदुं महराव, अख्रांनिफ्राय खर' बाहागो एबा मेलेम महराव। आफा इसोरनि मुलुग संसाराव बाथौ देहाजों दाजानाय गियाननि गुरु फिरि गाहेला महरै उजिफैनाय बर' हारिनि माखासे बोराइ दङ, जायफोरखौ मोननानै बर' हारिया बुहुमाव दिनै मोगथां पुरिखौ रंगिना संगिना समायना रमायना हायना ब्रहा मुलुग दानो हादों। बोराइ बाथौआ बाथौनि मोदोमजों दानानै गियाननि बोराइ गाहेला महरै जोनोम मोनफैनायखौनो बिसोरखौ बाथौ बोराइ बुंनाय जायो। बर' हारिनि गेजेराव बेबायदि सानसुमै सानथौगिरि, सायख'गिरि, सुजुगिरि, रनसायगिरि, महरगिरि धोरोम गुरुआ 18 सा जोनोम मोनफैदों। बिसोरनि बिसिफोराबो साफा साफा गोमोथाव, सेर सुजायै, समब्रा समब्रि गियान गोनां आइजोजोबमोन। बेनिखायनो बिसोरखौ बाथौ बुरै बुंनानै मान होबोदों। बिसोरनि अननाय, बिसोरनि नाजानाय आरो संदानना होलांनायावनो बर'आ मोनसे जेनिबो थामोनथा हारि महर मोनदों। जों रायज्लायनाय राव, जोंनि आबुं दोहोरोमनि सोलोंथाइ, आबाद मावनाय, दानाय लुनाय, हेबनाय, न' बां लुनाय, मोसानाय मुसुरनाय रावनिबो सोलाव नङा। बेयो गासैबो बै गाहेला बाथौ बोराइ बाथौ बुरैमोननि सोरजिना होलांनाय जाउन। बेनिखायनो जों बयबो बै आफा आइमोनखौ जेब्लाबो बावनो हाया। आफा बोराइ बाथौखौ सिबिब्लानो बिसोरखौ बैसुमुथिनि आलियाव 18 जरा खांख्ला थुनानै गुरु महरै सिबिनाय जायो। बर' हारिनो फोरोंसारनानै होलांग्रा आफा आइ बाथौ बोराइ बाथौ बुरै बिहोमा होलांनाय बिथांमोननि मुंखौ गाहायाव फारियै होनाय जाबाय। मोनसिसि बोराइ मोनसिसि बुरै उजिजेननाय मानसि। सि बोराइ सि बुरै गिबि इसोरनि सोरजि आरो इसोरनि सानथौ संदानगिरि। इहु बोराइ इहु बुरै खेराइ सोरजिजेनग्रा, मोसानाय मुसुरनाय दिहुनग्रा। हाफाव बोराइ हाफाव बुरै दोहोरोम सुजुगिरि। खुरिया बोराइ खुरिया बुरै खाम सोरजिगिरि। महिला बोराइ महिला बुरै जथा सोरजिगिरि। बोरलि बोराइ बोरलि बुरै राव थुनलाइ आरो सोलोंथाइ रनसायगिरि। सं बोराइ सं बुरै जोंलारि सानथौगिरि। खैला बोराइ खैला बुरै सि आरो सिजौनि गेजेराव खाजबनायनि आगोरारि बाद आरो संबिजिर सोदांगिरि। आग्रां बोराइ आग्रां बुरै दानाय लुनाय आगर आखाइ दिहुनगिरि। जौमोन बोराइ जौमोन बुरै आसारनि बिजिरगिरि। हाजो बोराइ हाजो बुरै फोननि लामा संदानगिरि। गंगार बोराइ गंगार बुरै राजखान्थिगिरि। रजं बोराइ रजं बुरै आइजें आइला दिहुनगिरि। हासुं बोराइ हासुं बुरै सानथौगिरि। एमाव बोराइ एमाव बुरै मुलि संदानगिरि जाउनगिरि। आहोम बोराइ आहोम बुरै अजा मोन्थोरगिरि। माइनाव बोराइ माइनाव बुरै आबाद मावजेनग्रा आरो राहानिगिरि। बे 18 जरा गुरु गुरुजोमोना
नाजानाय आरो संदाननानै होलांनायाव बर' हारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ बर' हारिनि सोदोमस्रिनि गुदि फुंखा महरै गायसननानै गालांनो हादों। गोजोन्थों।